खुलुमबाय जों बे समाव जों सासे गागि लिरगिरि रमाकान्त बसुमतारी बिथां सारजों आं बे समाव मोगा मोगि लानो नागिरदों दा गिबियावनो सारनिसिम सिबिनाय जासिबाय खुलुमबाय दा आं बिथांनि न'आव दंफैयो बिथाङा बिथांखौ गासिबो सिनायखायो बा गोबाङानो सिनायाबो जानो हागौ दा बेनिखायनो आं नैबे समाव गिबियावनो बिथां रमाकान्त बसुमतारी सार बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायबाय। आंनि मुङा श्री रमाकान्त बसुमतारी गामि खन्दिकर खासिबारि लाइजाम सोग्रा देलकुसि जिल्ला बाक्सा BTAD आथिखालाव BTR जाबाय आसाम आरो आंनि आफानि मुङा जाबाय जगेराम बसुमतारी आइनि मुङा गुनेश्वरी बसुमतारी आं 1967 इं मायथाइनि 1 जानुवारियाव जोनोम जादों। आच्छा सारा दे बर' थुनलाइनि बिखायाव गोबां दिनैसिम गोबां थुनलाइ सोरजिबोबाय दा बेनिनो गेजेराव सारा आथिखालसिम मा बिजाब सोरजिलांखो बेखौ सारा फोरमायना होनो हागोन नामा जोंनिसिम? आङो 1980 मायथाइनिफ्राय लिरनो सोलोंदोंमोन जेथिया आङो ME स्कुलाव फरायो आरो हाइ स्कुलाव फरायो बे समाव आङो लिरनो सोलोंदोंमोन खन्थाइजों आं थुनलाइ मुलुगाव आगान सुरो बेबादियावनो आङो 1985 मायथाइयाव आंनि हाइ स्कुल आरो कलेजाव फरायनाय समाव लिरनाय खन्थाइफोरखौ आरो बै समाव रादाब बिलाइ दि रादाब आरो बर'नि लाइसिफोर दि BODO आरो गुबुन गुबुन लाइसिफोराव ओंखारनाय खन्थाइफोरखौ सेबखांनानै आङो गिबियावनो 1985 मायथाइयाव दावहानि खन्थाइ मुंनि खन्थाइ बिजाबखौ सेबखांना दिहुनदोंमोन। बेनि उनाव आङो 2001 मायथाइयाव मोन्थाइ होननाय खन्थाइ बिजाबखौ सेबखांना दिहुनो बेनि उनाव माने बर'नि मुंदांखा 10 जन माने गागि लिरगिरि महरगिरि जेरैबायदि कमल कुमार ब्रह्म मधुराम बर' सभाराम ब्रह्म उत्तम चन्द्र केरकाटारि रुपनाथ बसुमतारी बानेश्वर बसुमतारी ओमफ्राय मनरन्जन लाहारी बेफोरबादि 10सा बर' गेदेमा थुनलाइगिरिफोरनि लिभिं बाय'ग्राफि आनजारे बर' गिबि आंनो साफायना दिहुनदोंमोन सेबखांदोंमोन लिरदोंमोन बेनो जाबाय 2002 मायथाइयाव बेखौ अनसुमै लाइब्रेरिया माने साफायना दिहुनदोंमोन। बेनि उनाव आंनि गोबां माखासे बायदिसिना माने रायथाइ लिरनाय बा दाब जायगायाव दावबायनाय बेफोरबायदि रायथाइफोरखौ सोरजिनि फुंखा मुं होनानै 2011 मायथाइयाव बेखौ सेबखांनाय जादोंमोन। बेनि उनाव देग्लाय 2020 मायथाइयाव आंनि माखासे खन्थाइ बिजाब खन्थाइफोरखौ अखाब्लिं मिनिनाय सिथ्लायाव मुं होनानै सेबखांनाय जायो आरो बेखिनियानो आंनि बिहोमा। ओमफ्राय दासिम रायथाइ बिजाब गांसे दंबावो मोन्दांथि आरो सोरजिनाय बेखौ साफायनाय जायाखै आरो माने खन्थाइबो बिजाब गांसे दंबावो बेखौ मुं होथ'नाय जायाखै थेवबो आङो बेखौ मा मुं होनाय जायो बेखौ आंनि बिखायाव सानै राखाङो नों बेबायदि होनो सानदों आङो बा गुबुनबो जानो हागौ बेखिनियानो दं आरो दासिम। आच्छा बे समाव आं सोंनो सानदों सारनि जा दावहानि खन्थाइ 1985 मायथाइयाव ओंखारनाय दा बे खन्थाइ बिजाब दा बे खन्थाइनि बिजाबनि बा दावहानि खन्थाइनि गेजेरजों सारा मा फोरमायनो सानदों बे बिजाबनि दावहानि खन्थाइयाव गाहायै माने मधुराम बर'आ दि हिस्टरि अफ बर' लिटाराव मोनसे सेन्टेन्स बुंदोंमोन बिथाङा माने आंखौ थांखिनानै हिज माने रमाकान्त बसुमतारी हिज कम्पोजिशन आर रिलिकेल इन स्टाइल एन्ड मार्शेल इन स्पिरिट होननानै बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों। गतिके बे खन्थाइ बिजाबाव आङो गाहायै मिथिंगाखौ लानानै रमान्टिक खन्थाइफोरबो दङ नाथाय गाहायै बे खन्थाइ बिजाबाव माने हारि फोजाखांनाय आरो बिग्रायखांनाय माने सोबख'नाय गादबनाय नास'नाय बे माने स्पिरिटखौ लानानै बे खन्थाइ बिजाबखौ लिरनाय जादोंमोन आरो बै समनि 80 मायथाइनिफ्राय मथा मथि बे 85 मायथाइसिम बेबायदि बै समनि थासारि रांखान्थियारि राजखान्थियारि बेबायदि सानस्रिफोरखौ आङो खन्थाइयाव हानायखिनिखौ बेरखांहोनो नाजादों। बे समाव
सारनि गुबुन गांसे बिजाब 2001 मायथाइयाव ओंखारनाय मोन्थाइ जाय खन्थाइ बिजाबखौ सारा 2001 मायथाइयाव लिरदोंमोन दा बे मोन्थाइ खन्थाइ बिजाबनि सायाव बा खन्थाइ बिजाबनि गेजेरजों सारा मा फोरमायनो सानदों? मोन्थाइ खन्थाइ बिजाबाव आङो बेबायदि बे एसे दावहानि खन्थाइनिख्रुइ एसे माने साबसिन जानाय बायदि मोनदों आं गावनो। बे माने बैसोनि माबानिबो गोहोम गोलैनाय बायदि जानो हागौ। बेवहाय गाहायै आङो बे माने गादबनाय सोबख'नाय उदांस्रि बा सुबुं हारिया सुबुं हारिखौ गादबनाय सोबख'नाय गोनां गैयै बा मोन्थाइफोरनि जि मानसिफोरनि हिउमेन राइट्स बा फ्रिडम अफ स्पिच बा फ्रिडम अफ पलिटिकेल फ्रिडम इक'नमिक फ्रिडम बेबादि माने बिथिंफोरखौ खन्थाइयारि महरै बेवहाय थारमाने बै समनि माने बियो मथा मथि 80 मायथाइनि इनि उननि समनि जि आसामनि बा भारतबर्षनि थासारि बिसेसकै माने असम आन्दलननि जि जाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव जानाय जाथाय बेफोरखौ खास्रि बिस्रि बुथारनाय सिथारनाय बेफोरखौ नुनानै आंनि गोसोआ गावखांदोंमोन। गतिके आं बेखौ हानायखिनिखौ खन्थाइयारि महर होनो नाजादों आरो बे खन्थाइ बिजाब। आदसा गोजोननाय थाबाय सारनिसिम। उनाव नोंथाङा जिउ आरो सोरजि जिउ खौरां बिजाब जाय बिजाबखौ नोंथाङा 2002 मायथाइयाव दिहुनदोंमोन दा बे जिउ आरो सोरजि बे बिजाबनि गेजेरजों रायजोफोरनो बा फरायगिरिफोरनो मा मेसेज होनो सानदों? बे जिउ आरो सोरजि बे खन्थाइ नङा रायथाइ बिजाबा बा जिउ खौरां बिजाबा बर'नि लिभिं बाय'ग्राफि गिबि बिजाब होननानै आं बुंनो सानो। बेवहाय आं जोबोद मोनसे हांखुर दङमोन जे बे समाव बर'नि लिरगिरि बा महरगिरिफोरनि बा बर' लिभिं राइटारफोरनि जिउ खौरांखौ मिथिनो जोबोद आं माने सानोमोन आरो बिथांमोनखौ मोगा मोगि लोगो मोननानै बिथांमोननि जिउ आरो सोरजिनि सोमोन्दै मिथिनो जोबोर गोसो दंमोन। बेबादिनो बिथांमोनखौ आङो न'आव थांनानै बा दाब दाब जायगायाव लोगो हमनानै बे बिजाबखौ लिरनाय जादोंमोन। आरो बेवहाय माने दोङो रांसार बान्था मोनगिरि कमल कुमार ब्रह्म, थुनलाइगिरि मनरन्जन लाहारीनि जिउ आरो सोरजि, मेंनो रोङै थुनलाइगिरि मधुराम बर', थुनलाइगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारी, समेश्वरी ब्रह्म बान्था मोनगिरि खन्थाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म, थुलुंगानि मोनसे मुं थुनलाइगिरि रामचरण ब्रह्म, मुंदांखा महरगिरि डक्टर शोभा ब्रह्म, राष्ट्रपति बान्था मोनगिरि थुनलाइगिरि बानेश्वर बसुमतारी, थुनलाइगिरि उत्तम चन्द्र खेरखातारि, हारि आरो थुनलाइ सिबिसुला रुपनाथ ब्रह्म बसुमतारी बिथांमोन बे 10 सानि जिउ खौरां आरो बिथांमोना माने राव थुनलाइ हारिमु सिबिनाय ओमफ्राय हारि सिबिनाय बा समाज सिबिनाय बिथांमोना जे बेसेबां बिहोमा जोंनि बर' हारि बा बर' थुनलाइ मुलुगाव बा शोभा ब्रह्मआ माने आरिमु आरो लंथाइखौलि स्काल्पचार होनना बुङो जायखौ भास्कर्य बिथाङा जे माने बुहुम मुंदांखा जानो हादोंमोन। बिथांमोननि बेफोरबायदि जिउखौ बिथांमोनखौ थांनानै लोगो हमनाय जादोंमोन। बिथांमोना मा सानो मारै लिरो मा समाव जायो मा गाबखौ मोजां मोनो मा गानना मोजां मोनो बोरै बिथांमोननि जोनोम जाया बबे जायगायाव जोनोम जाया बिथांमोना दासिम मा मा थुनलाइ सोरजिखो बिथांमोना मा फिल'सफि फोथायो मा दर्शन फोथायो बिथांमोना लिभिं अफ आर्ट बिथांमोननि आरो मा समाव बिथांमोना लिरो फरायो बिथांमोना समफोरखौ बोरैहाय माने बाहायो बिथांमोना दासिम माने बबेयाव भारतनि अनगायै बा आसामाव माने बर' थुनलाइ राव थुनलाइखौ जौगानायाव फेहेरनायाव माबायदि खामानि मावदों बेफोर बाथ्राखौ बिथांमोननियाव आं सोंनानै बिथांमोननि जिउ खौरांखौ हानायखिनिखौ माने रेबनानै बेवहाय एसे सुंद'यैबाबो फोसावनो नाजानाय जादों। आदसा सारनिसिम जों बिथाङा गोबां गोनां बाथ्राखौनो फोरमायना होदों मोनथिनो गोनां। बेनि उनाव बे समाव बेनि उनाव गांसेबाव आङो बिजाबनि सायाव आं सोंबावगोन रायथाइ बिजाब सोरजिनि फुंखा 2011 मायथाइयाव ओंखारदोंमोन। दा बे सोरजिनि फुंखा बिजाबनि गेजेरजों सारा मा फोरमायनो सानदों? सोरजिनि फुंखायावबो बे एसे रायथाइयारि आरो बायदिसिना दावबायनाय जायगा नायनाय आरो मानसिफोरनिनो जिउ खौरां
माने बेफोरबादिखौ बेवहाय लिरनाय जादों आरो आं बबे बबे जायगायाव थुनलाइयारि दावबायनानै माने नेसनेल लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव खन्थाइ फरायहैखो दावबायनाय जाखो बेखौ बेवहाय लिरनाय जादों बा फोरमायनाय जादों। गाहायै बेवहाय दोङो राष्ट्रीय कवि समारोह 2007 आरो आंनि मोन्दांथि खन्थाइगिरि बिजय बाग्लारि इटानगराव आंनि 7 सान दावबायनाय बोहैथि समनि बांसिन बर' लिरगिरिफोरनि लिरबिदांफोरानो समनि जाथाय दाहारखौ हमथाना लाखिनो हायाखै आंनि कलकाता दावबायनाय मधुराम बर'नि जिउ खौरां आरो बर' थुनलाइयाव बिनि बिहोमा बिराजपुति बर'नि देंखो बिदांनि सायाव मोनसे नोजोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ आरो सानस्रि मलया बसुमतारीनि खन्थाइनि सायाव मोनसे नोजोर सांबादिक सिन बसुमतारी खोमसि हाखरनि सिङाव दावसिन नोजोर खोमसि हाखरनि सिङाव दावसिन नोजोर बाथौ धोरोमनि गुमुर बर' थुनलाइयाव रङिया बियाबनि थुनलाइगिरिफोरनि बिहोमा साहित्य एकाडेमिया पुनेयाव खुंनाय लिरगिरि जथुम्मानि गोदै बिसम्बि तावां नुबाय आंनि त्रिपुरा दावबायनायनि मोन्दांथि बेफोरबायदि माने रायथाइफोरखौ बेवहाय जयै जथायनानै सेबखांनाय जादों आरो बेयाव आंनि गोसो नोजोर इसिं नोजोरखौ गोसो ज्लिबखौ फोरमायनो नाजानाय जादों आरो बे रायथाइ बिजाबाव गोजोननाय मोन्दों जोङो सारा गोबां मोनथिनो गोनां बाथ्रा सोरजिनि फुंखानि जा रायथाइ बिजाब बेनि गेजेरजोंबो गोबां दाब दाब जायगायाव बेरायनो थांनाय बा गावनि जिउआव गोजान दावबायनानै माखासे सोरजि बा लिरथुम बिथाङा सोरजिनि फुंखायाव लिरनानै दोनदों दा बेनि अनगायैबो गांसे बिजाबाव आं बे बिजाबनि सायाव आङो बे समाव आं सोंनो लागोन बे बिजाबानो जाबाय बिथाङा सारा 2020 मायथाइयाव गांसे बिजाब दिहुनबावदोंमोन खन्थाइ बिजाब अखाब्लिं मिनिनाय सिथ्लायाव दा बे अखाब्लिं मिनिनाय सिथ्लायाव बे खन्थाइ बिजाबनि गेजेरजों सार नोंथाङा मा फोरमायनो सानदों? अखाब्लिं मिनिनाय सिथ्लायाव खन्थाइ बिजाबा बे आं बायदिसिना मोन्दांथि माने समाजाव नुनाय जोंनि रायजोआव सोलिनाय हादराव सोलिनाय सुबुं समाजाव सोलिनाय बायदिसिना माने थासारिफोरखौ बेखौ आं खन्थाइयारि महर होनो नाजानाय जादों बेयो राजखान्थियारि बिथिंबो जानो हागौ हारिमु बिथिंबो जानो हागौ बा मिथिंगायारि बिथिंनिबो जानो हागौ बा बियो सुबुंथिनि माने बिथिङावबो जानो हागौ बे बिथिंफोरखौ लानानैनो आं माने मुलुगनां सानस्रिजों माने बे खन्थाइ बिजाबाव खन्थाइयारि महरै माने खन्थाइ महर होनो नाजानाय जादों आरो बेवहाय गासै बे खन्थाइ बिजाबाव 59 खन्थाइ दङ बेखौ बे खन्थाइ बिजाबाव साफायनाय जादों आरो लोगोसे 6टा डक्टर खगेन बसुमतारीया दोंब्रै इंराजियाव दानस्लायनाय जादों आरो शाहजाहान सिद्दिक बिथाङा दोंनै इंराजियाव दानस्लायनाय जादों मथा मथि बेवहाय बे माने बेखिनि खन्थाइखौ लानानै बे अखाब्लिं मिनिनाय सिथ्लायाव खन्थाइ बिजाबखौ सेबखांनाय जादों। गोजोननाय मोन्दों सारा अखाब्लिं मिनिनाय सिथ्लायाव जा खन्थाइ बिजाब बेनि सोमोन्दैबो जोंनो फोरमायनानै होबाय दा बे समाव आङो सारखौ सोंथि सोंबावनो सानदों सारा दासिम गोबां दाब जायगायाव बा आसामनि अनगायैबो भारतनि दाब जायगाफ्राव सारा दिनैसिम गोबां थुनलाइयारि हाबाफारिफोराव बाहागो लालांबाय खन्थाइ फरायलांबाय बायदिसिना सेमिनारफोराव बिथाङा बाहागो लाबाय नोंथाङा दासिम बबे जायगायाव मा थुनलाइयारि हाबाफारिफोराव बाहागो लाबोखो एसे खोन्थानो हागोन नामा सार? बे बिथिङाव आङो दासिम बर' थुनलाइ आफादनि मिरु बर' थुनलाइ आफाद आरो जिल्ला आफाद आरो आनसलिक बर' थुनलाइ आफाद आरो बेफोराव खन्थाइ फरायबाय लोगोसे अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीयावबो आङो माखासे खन्थाइ फरायबाय आरो नेसनेल लेभेलाव दासिम आङो साहित्य एकाडेमिनि बानजायनायाव नेसनेल पएट्स मिट 2007 बेखौ आसामनि बकाखाताव जादोंमोन बेवहाय बाहागो लाबाय बेयाव भारतनि गोबां दाब जायगानि माने संबिजिताव गनायथि मोननाय रावफोरनि खन्थाइगिरिफोरा बाहागो लाफैदोंमोन बेनि उनाव आङो 2008 मायथाइयाव नर्थ इस्ट
इस्टार्न एन्ड वेस्टार्न राइटार मिट साहित्य एकाडेमिनि बानजायनायाव बेयावबो खन्थाइ फरायदों। बेनिफ्राय अल इन्डिया राइटार्स मिट 2009 आरो अल इन्डिया माल्टिलिंगुवेल पोएट मिट बेफोरो पुने बांगालुर आरो कलकाता बा वेस्ट बेंगलनि बर्धमान आरो आसामनि बकाघाट बेफोरबायदि दाब दाब जायगायाव बे खन्थाइफोरखौ फरायहैनाय जादों आरो बेफोराव बाहागो लानाय जादों। आच्छा सारा जे दाब दाब जायगायाव बा आसामनि अनगायैबो भारतनि दाब दाब जायगायाव खन्थाइ फरायबाय दा बे खन्थाइ फरायनायनि गेजेरजों सारा दिनैसिम मा मा रोंगौथि मोननो हाखो? बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। नोंथाङा जा सोंथिखौ सोंदों बेयाव मोनसे गोदान माने जों जिहेतु मोनसे बेंखनथायाव दोङोमोन हारि हिसाबै बा राव हिसाबै हारिमु हिसाबै नाथाय जेतियानोखि जोङो बायजोआव खन्थाइ फरायनो थांनो गोनां जायो जोंनि राव थुनलाइनि मोनसे बे गेवसारनायनि खाबु गतिके भारतनि दाब दाब जायगायाव खन्थाइ फरायनायाव गुबुन गुबुन रावनि भारतनि जिमानखिनि गनायथि मोननाय संबिजिरारि गनायथि मोननाय रावफोरनि थुनलाइगिरि खन्थाइगिरिफोरनि गेजेराव लोगो मोनलायनाय आरो एक्सचेन्ज बेवहाय खन्थाइ फरायना जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि बर' राव थुनलाइनि जौगानायखौ बिथांमोना मिथिनो हादों आरो बे बिथिङाव बिथांमोना जोबोद बरायदों आरो बाख्नायदों बर' राव थुनलाइखौ आरो बे अनसायनाय मोनदों आरो बे अनसायनायखौ नुनानै मोनसे साहस आरो राव थुनलाइ सिबिनो गोहो मोनदों आरो बर' थुनलाइया जे जोंनि खन्थाइगिरिफोरा आंबादि गुबुन गुबुन खन्थाइगिरि थुनलाइगिरि सुंद' सल' फरायगिरिफोराबो भारतनि दाब दाब जायगायाव बर' राव थुनलाइ फरायहैनानै फोसावहैनानै माने मिथिसार जानो हादों बेयो जोंनि बर' हारि आरो राव थुनलाइनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो बेबादियाव गोबां गेदेमा गेदेमा भारतनि थुनलाइगिरि खन्थाइगिरिफोरखौ लोगो मोननानै गमामायैनो गावखौनो खाफाल गोनां होननानै आं सानदों। सार नोंथांनिफ्राय दावबायनायनि बिथिङाव बा गुबुन गुबुन जायगायाव लिरबिदां फरायथिनाय बा थुनलाइयारि हाबाफारियाव बाहागो लानाय बेनि सोमोन्दै जा रोंगौथि बेखौ जों मिथिनानै मोनबाय। फोरमायथिनायनि थाखाय सारनिसिम आं गोजोननाय बावबाय बा साबायखर बावबाय। आं मोनसे सोंथि सोंबावनो सानदों सारा दिनैसिम थुनलाइयाव बिहोमा बा गाव लिरथि बा गावनि लिरनायफोरखौ बिजाब सोरजिनायनि अनगायैबो दिनैसिम सारा गोबां खुगा लाइसि बा बिसम्बिफोराव नोंथाङा दासिम गोबां लाइसिनि सुजुगिरि बा गाहाय सुजुगिरि जालांबाय दा बेफोरनि गेजेराव गांनैसो लाइसिनि मुंफोरखौ बुंनो हागोन नामा? आं दासिम गोबां लाइसि आरो बिसम्बि बिजाबफोर सुजुगिरि बा गाहाय सुजुगिरि जानानै सेबखांबोबाय। बेनि मादाव आङो 2003 मायथाइयाव नेरसोन मुंनि क्वार्टारलि मेगाजिन आं चिफ इडिटरमोन। बेबादिनो BODOनिबो आङो मोनसे समाव इडिटर जादोंमोन, इडिटरियेल बर्डआव दंमोन, इडिटर वान अफ द इडिटर जाना। बेबादिनो आङो रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि रैना खुंग्रिनिबो इडिटर जादों लाइसिनि। बेबादिनो रङिया आनसलिक बर' थुनलाइ आफादनि खुगा लाइसि रौनियानिबो आङो चिफ इडिटर जादों 2002 मायथाइनिफ्राय मोनथामसो इस्युनि। ओमफ्राय बेबादिनो बिसम्बि बिजाब गोबां साफायबाय। बेबादि 2003आव जोंनि रङिया सिराकुन्दि देलखुसियाव जानाय माने रङियानि थान्दै बिसम्बि बिजाबनिबो आङो चिफ इडिटर जादोंमोन। बेबादिनो 1996 मायथाइयाव गरेस्वराव जानाय बर' थुनलाइ आफादनि बिसम्बिनिबो आङो सुजुगिरि जादोंमोन। गतिके आं बेखिनि बेनि अनगायैबो आरो गोबां गोबां दंबावो बिसम्बिफोरनि जेरैबायदि सुफिन आरो गियाननि थान्दै आरो जायख्लंनिबो आङो बोसोनगिरि बेबादि जादोंमोन, जायख्लं लाइसिनिबो। बेबादि माखासे आरो दंबावो बुंजोबनो हाया। बेफोरनि चिफ इडिटर बा सुजुगिरि बा बोसोनगिरि जानानै आङो थुनलाइ सिबिनायाव मदद होबोदों आरो।
आदसा गोजोननाय मोनबाय नोंथाङा जे दिनैसिम गोबां लाइसि बा बिसम्बिफोराव दिनैसिम सुजुगिरि जालांबाय बे समाव आङो मोननैसो सोंथि सोंबावनो सानदों नोंथाङा दिनैनि बे बुब्लियाव इयुन थुनलाइगिरिफोरनिसिम नोंथाङा मा बुंनो सानो जोबोद मोजां सोंथि बियो जे जोंहा बर' थुनलाइ मुलुगाव आथिखालाव माने मस्ट प्रमाइजिं लिरगिरिफोर दोङो जोंहा गागि लिरगिरिफोराथ' दंखायोनो दा गोबां गोजोननाय मोनो जे गागि लिरगिरि बा मस्ट सेंग्रा लिरगिरि जोंहा बा आइजो लिरगिरिफोरबो गोबां ओंखारबाय दाब दाब जायगायाव थेवबो आरो ओंखारबावनांगोन आरो बिथांमोननि लिरनायाव गोदान लिरगिरिफोरनि बा लाइमोन लिरगिरिफोरनि लिरनायाव जोबोद गोजौ थाखोनि खन्थाइ सल' रायथाइ फरायनो मोनसे आथिखालाव लाइसिफोराव फरायनो मोनो बा बिथांमोननि सुजुनाय बिजाबफोरखौ फरायनो मोनो खन्थाइ फरायनो मोनो सुंद' सल' फरायनो मोनो रायथाइ फरायनो मोनो बे बिथांमोननि सायाव आं जोबोद फोथायनाय दङ आरो बिथांमोननि लिरनायफोरा जोबोद अप्टिमिस्टिक बेखौ लानानै आं गावनो गोग्गानाय मोनो आरो आदसा गोजोननाय मोनबाय सारा इयुन जोलैनि फारसे मोजां बाथ्राखौनो बुंदों सारा इयुन जोलैनि लिरगिरिफोरखौ लिरबिदांबो जेनेबा लिरबिदां होनना बुङोब्ला जेरै खन्थाइ रायथाइ सावरायथाइ थुनफावथाइ सल'मा बा सुंद' सल' बेनि अनगायैबो बायदि बायदि दा बेफोरनि गेजेराव मोनफ्रोमबो बिथिङावनो दावगानो गोनांब्ला बेनि सायाव सारा मा बुंनो सानो बे दावगानो गोनांब्ला जोंनि थुनलाइया माने मुलुग थुनलाइयाव बा बुहुम थुनलाइयाव जायगा मासि मोननांगोब्ला जोङो साधना खालामनांगोन आरो जोबोद माने गोसो गोरबोजों माने नांथाबनानै खन्थाइ रायथाइ सुंद' सल' सल'मा जिउ खौरां खुदिया थुनलाइफोरखौ जों सोरजिनांगोन माने जोंनि साननाया माने बिश्वजनिन जानांगोन मुलुगनां सानस्रि आरो आदर्शजों अनुप्रानित जानानै जोङो थुनलाइ सोरजिनांगोन जोंनि साननाया एकदम जोबोर गोजौ जानांगोन जोंनि आदर्शआ जोबोर गोजौ जानांगोन जोंनि नांथाबनाया जोबोर गोजौ जानांगोन जोंनि गोरबोआ माने फैलाव माने सुबुंथि सानस्रिनि मानबतानि जयगान रोजाबनाय सुबुंथिनि देरहासार मेथाइ रोजाबनाय जोङो थुनलाइ सोरजिनाय बा खन्थाइ सुजुनाय बा रायथाइ सुजुनाय बा सल'मा सोरजिनाय बा सुंद' सल' सोरजिनाय बा जोंनि थुनलाइया दानिख्रुइ माने आरो गोग्गोमसिन जागोन आरो बुहुमनि सुबुं माहारिजों बा गुबुन गुबुन माने जायगानि सुबुंफोरजों बा राव थुनलाइ मोजां मोनग्रा मानसिफोरजों अनसायजागोन होननानै आं गोथौ फोथायो आरो दासिम जिखिना लिरदों बे लिरनायनि गेजेराव बेफोरखौ बेरखांनाय नुनो मोनो आरो बेफोर बेरखांनायनिख्रुइ आरो साबसिन थुनलाइ सोरजिनो हागोन होननानै आं सानदों आरो बेफोर गोजौ जोंनि जाफोर खन्थाइ रायथाइ सुंद' सल' बेखौ इंराजियाव बा गुबुन रावाव भारतनि गुबुन रावाव बा हिन्दीयाव बा बुहुमनि गुबुन रावाव दानस्लायनायनि राव सोलायनायनि गोनांथि दङ होननानै आं सानो होमबासो बर' राव थुनलाइ बा खन्थाइनि जौगानाया बेसेबां जादों बेखौ बुहुमनि गुबुन रावारिफोरा मिथिनो हागोन आरो होमबासो जोंनि थुनलाइखौ जों फेहेरनो हागोन सारा जोंनि गेजेराव बा इयुन जोलैनि थाखाय गोबां मोजां बाथ्राखौनो बुंदों थारैनो नंमारगौ इयुन जोंनि जा राव थुनलाइखौ मिथिनो गोनांब्ला राव सोलायनायनि जा खामानि बेखौ इयुन जोलैया मावफुंनांगोन आरो नाजालांनांगोन अब्ला जोंनि बर' थुनलाइयाबोदि मुलुग दरबाराव सिनाय जागोन बेयो रोखा जों सारनिफ्राय मिथिनानै मोननाय जादों दा बे समाव आङो सारनि गाव जिउआव बिथाङा गोबां दिनैसिम जायफोर लिरबिदांखौ लिरलांबाय बिनि गेजेराव सारखौ आं मिथिनाय बायदिब्ला दिनैसिम बिथाङा सार नोंथाङा बांसिनै खन्थाइनि बिथिङाव आखाइ होबोदों बेखौ जों नुनो मोननाय जादों दा सारा नोंथाङा गाव जिउआव दिनैसिम लिरबोनायनि गेजेराव मोजां मोननाय बयनिसिम सारनि गावनि सोरजि खन्थाइनि मुंखौ फोरमायनो हागोन नामा सोरजि माने गासिबो गावनि फिसाखौ जेरैबायदि बिमा बिफाया खानायानो जा खुजायानो जा अनसाया होमबा बोजबो थिग बेबायदिनो गावनि गासिबो सोरजिखौनो आं मोजां मोनो थेवबो दा जि दोंसे खन्थाइ फरायनो लादों आं सोरजि आं रायथाइबो लिरबोयोबाबो बा सुंद' सल'बो दोंफा दोंनै लिरोब्लाबो दा
खावलायनाय लेखायै आङो दोंसे खन्थाइ फरायनो लाबाय। आदसा खन्थाइनि मुङा जादों खन्थाइगिरिफोरनिसिम जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयो बियो बुहुमनि बयनिख्रुइबो देरहासार सुबुं। बिनि गोरबोआव थायो गंसे उदां अख्रां, गंसे समायना बुहुम, गंसे सोमखोर फोथार, थोबसे सान, थाबायनो थायो लामा, सुबुंनि गोरबो गोरबो बिहा थायो गंफा न'। जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयो बियो जिउ, समाज, देश, बुहुम, मानसिखौ गोथौ मोजां मोनो, गावखौ बावो। बियो आदर्शआव दिदोम थायो, गोमजोर हाजोबादि थायो गोथौ फोथायनाय। बियो गणतान्त्रिक, बिग्रायारि, सुबुंथियारि। बिनि गोरबोआ सनाबादि समायना, सोरांबादि गोजों। बिनि गोरबोआव थायो खुदियानि हायनारि मिनिनाय। बिनि गोरबोआव बिबारबादि समायना, बिबारनि मोदोमनायजों मलमल, बारबादि गोजोन सुदेम। जाय गोसो थोनायाव गले गले गोग्लैयो बिनि गोरबोआ इनाय, उदखार, अनागार, सिथारनाय, सन्त्रासनि हेंथायै मुगैनाय बोराबनायाव हस्रिखावो, गसंथियो, नाङो दावहा आरो खालामो प्रतिबाद। जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयो बिनि गोरबोआ अख्रांबादि फैलाव, सहायसुला, लैथोबादि गोथौ, संकीर्णतानिफ्राय उदां। बिखो आदर्श सोरजिनिफ्राय हाजार आंखाल, हेंथा हेंसि, बारहुंखायाबो गोसोखौ दोरोद होनो हाया। बिनि गोरबोआव हाथासियाबो लाबोना होफैयो गोदान गोदान थुलुंगा। जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयो बियो अराय सुबुंथि आरो जिउनि देरहासार मेथाइ रोजाबो। जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयाखै बिनि समान गैया बुहुमाव निखावरि, खाफाल मोनदा हावरिया बिबायारि। जोबोद मोजां मोनदों खन्थाइखौ खोनासंनो मोननानै। नोंथाङा आरो गुबुन दोंसेबाव खन्थाइ फरायनानै होनो हागोन नामा? फरायबावबाय आङो दोंसे खावलायनाय लेखायै। खन्थाइनि मुं दोरबि नों। सोरां होगोन हरसे अखाब्लिं हर नोंनि थाखै। फरायगोन अखा थंब्लेद खन्थाइ, रोजाबगोन मेथाइ, दामगोन सिफुं। हराव खन्थाइ जागोन, मेथाइ जागोन, देंखो जागोन खबाम। थब्लगोन, मिसिबगोन, बबा जागोन। नागिर नागिर जागोन लामा, दरजा खेवना होनो हायो। दरजाजों हाबफैथों अखाब्लिं, मोदोमथों बिबार, हाबफैथों बार। नों दैमा जाबोला आं जागोन लैथो, नों अखोरां जाबोला आं जागोन बुहुम, नों हाजो जाबोला आं जागोन हायेन, नों दा नेवसि दाहो हेंथा दोरबि। गोजोननाय थाबाय। सारा गावनि लिरथि बा गावनि लिरनाय दोंनै खन्थाइखौ जोंनि गेजेराव फरायनानै होबाय। बे समाव आङो सोंथि खालामनो सानबावदों। सारा आथिखाल बुब्लियाव दिनैनि समाव नोंथाङा मा मावनानै गावनि जिउखौ दैदेनलांगासिनो दङ बेखौ नोंथाङा फोरमायगोन नामा? आं दायो माने फोरोंगिरि खामानि मावनानै दङ। आदसा गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि महरै आङो बबे फरायसालियाव? 137 नं जलजुलि गुदि फरायसालियाव आङो लोगो फोरोंगिरि महरै खामानि मावना दङ, सरकारि साख्रि मावनानै दङ। आरो आबादारिबो मावो। बेबादिनो सोलिना दं आरो। दा नोंथांमोना मिथिनानै मोनबाय गुसुङैब्लाबो दिनैनि समाव बिथां बा सार बिथाङा बर' थुनलाइनि मुलुगाव थुनलाइखौ माबायदि बिहोमा होगासिनो दङ। बिथांनि थुनलाइ सोरजिनायनि अनगायैबो बिथाङा माखासे लाइसि बिसम्बिफोराव बिथाङा सुजुगिरि बा गाहाय सुजुगिरि जाबोदों। बेनि अनगायैबो दाब दाब जायगायाव बायदिसिना थुनलाइयारि जथुमफोराव बिथाङा बाहागो लानानै बर'नि थुनलाइनि बिहोमाखौ बा बर' रावजों गुबुन गुबुन जायगायाव फरायनानै बर' रावनि जौगानायखौ जोङो लाबोदों होननानै जों बुंनो हायो। बे समाव जोङो बिथां सारनिफ्राय जोङो बिदाय लानो सानबाय।
नोंथाङा दिनैनि समाव जोंनो मोगा मोगि लानायाव दान्दिसे समबाबो होनायनि थाखाय नोंथांनिसिम जों साबायखर बावबाय। लोगोसे इयुन समफ्राव बेबायदिनो खाबु मोनोब्ला नोंथांजों गोबां बिथिङाव सावरायनो जों लाबावगोन। नों आरो लोगोआ सासे केमेरामेन फैनानै आंखौ बेबायदि मोगा मोगि लाफैनायनि थाखाय आं सानसुमा बर' आरो केमेरामेननि मुङा मामोन? नकुल बर'निसिम आं साबायखर थाबाय। आरो इयुनाव फिन बेबायदि लोगो मोनफिनगोन होनना आंबो माने गसाइनि सेराव मिजिंथिना नोंथांमोननिबो मोजां हास्थायना बयनिबो मोजां हास्थायना आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। खुलुमबाय।